खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा जिथि बोसोरसालिया जथुमानि गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिया जालाङो। सराइदेउ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव फैगौ इं 2024 मायथाइनि 28 आरो 29 जानुवारियाव जानो गोनां जथुमानि गाहाय खुन्थियाखौ बर' कसारी अनसाइगाव हायुङारि खुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया गायसननानै होयो। गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारियाव BKWSनि मावफुं सोद्रोमा बिनद बसुमतारी, खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बोसोनगिरि सुक्रेश्वर गयारी, गेलेमु नेहाथारि फैलाव मोसाहारि, बिटिआरनि बायजोनि बारग' BLT अनसाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिस्तिराम नार्जारी, बेंगेनाबारि जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं जुरि देबि फुकन आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिखौ मावफुंना होनाय BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। सराइदेउ जिल्ला बेंगेनाबारि दावखा फोथाराव जानो गोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथि बोसोरसालि जथुम्मा बेनि दिनैहाय गाहाय खुन्थिया गायसननायनि हाबाफारि बेखौ लानानै जोंनि सराइदेउ जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो खुंनो गोनां जिथि बोसोरसालि जथुम्मानि बानजाय आफादनि आफादगिरि, लोगो आफादगिरि आरो नेहाथारि बानजाय आफादनि दैदेनगिरिफ्रा दिनैनि हाबाफारिखौ थि खालामनानै आंखौ लिंना लाबोनानै आं जि खामानिखौ मावनो मोन्दों गाहाय खुन्थिया गायसननाय बेखौ आङो इनायनो गोजोननाय मोन्दों। दा बेजों लोगोसे आं बेखौ बुंनो लुबैगोन जे फैगासिनो थानाय 2024 मायथाइ जानुवारिनि 28 आरो 29 अक्ट'खालि साननैनि हाबाफारिजों बे जथुम्माया खुंफुंनाय जागोन। दा बावहाय जोङो ओरैनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बेन्दोङावहाय गं 22 जिल्ला दङ। बिनि अनगायैबो बायह्रा आसामनि बायह्रानि रायजोफोर बा गुबुन हादोर 2 दङ, बेनिफ्रायबो थान्दैफोर फैगोन। गुबैयैहाय आसामनि गं 22 जिल्लाखौ गारनानै अरुणाचल, नागालेण्ड, मेघालय, लोगोसे वेस्ट बेंगल आरो त्रिपुरा, लोगोसे आरोबाव नेपाल हादोर, बेनिफ्राय थान्दैफोर सौफैगोन। बावहाय जोंनि बर' सुबुंफोर दङ बे रायजोफ्राव, बे हादोरफ्राव, बिथांमोनहाबो बाहागो लागोन। गासै 3,000नि गोबांसिन थान्दैफ्रा बेवहाय बाहागो लागोन होननानै मिजिंथिनाय जादों। आरो बे मिजिंथिनायजों लोगोसे जथुम्मानि जे हाबाफारि बेखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफादा लाहार फाहार खालामबाय, बे गोजोनथाव बाथ्रा। दा बावहाय गिबि जों आलासि गाहाय आलासि हिसाबै जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों लुबैगोन। आरो बेजों लोगोसे आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगोनां बिस्व दैमारि बिथांखौबो जों बावहाय हास्थायगोन। आरो लोगोसे जोंनि जायगानिनो MP बिथां तपन गगৈ आरो केबिनेट मन्त्रि जुगेन महन, लोगोसे जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि रिसेपसन कमिटिनि धर्मेश्वर कुबर MLA बिथांखौबो जों मोननो लुबैनाय बा जोङो मोनखागोन। दा बेफोर गासैखौबो नोजोर होनानै जोंनि जि मोनसे जिथि बोसोरसालि जथुम्मा बियो मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन। आरो नेरसोन गालांनो थाखाय बावहाय बानजाय आफादा गांसे चौबेनिर बिसम्बि स्रिमिथि ग्रन्थबो बेवहाय फोसावनायनि लाहार फाहार खालामदों। बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा। आरो जोङो बेवहाय गुबुन गुबुन जाथि हारि माहारिया रायजो जानायजों जोङो लोब्बा लाखिनानै बा दङ हिसाबै जोङो जोंनि गेजेराव गोरोबलायनायनि माने समन्वय हारसायाव जायखौ होनो, बेनि जि मोनसे सोमोन्दो बेखौ जोङो गोजोर जुगामि खालामनो नाजालांनायाबो बे मोनसे जोंनि थांखि जागोन। बे थांखिजोंनो जोङो जिथि बोसोरसालि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ खुंफुंनो नाजानाय जादों। आरो बे जथुम्मायाव गासै 40निफ्राय 50 लाख रां खरसा जागोननि बाथ्रा बानजाय आफादा फोरमायदों। दा बेनि थाखाय जोङो रायजो राजा आइ आफानावबो जोङो आरो जोंनि वेल विजार जे मानसिफ्रा जोंनि गाहाम हास्थायो अनसायो रां गोनां सुबुंफोर, बिसोरनाव जोङो खाथियाव थांनानै आर'ज गाबनो माने जोङो रां खेन्दा मागिनायबो जागोन। आरो बे थांखियैनो जोंनि जि मोनसे जानो गोनां जिथि बोसोरसालि जथुम्मा बेखौ जोङो बिदाय बा मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दं। सराइदेउखौ लाफानानै आसामनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्लाफ्राव दासिम बर' राव रायज्लायनो रोङै जिथु सुबुंफोर दङ, बे हिसाबै खुंथायनिफ्राय मा राहा लानाय जागोन? जोङो बेखौ रायलायबाय थादों। आरो थांनाय बोथोराव जोंनि बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजोंबो आरो खौसेथि बर' सुबुं आफादाबो सानबोबाय थादोंल', खामानिखौ दासिम जों मावफुंनो हायाखै। बर' राव रोङैनि थाखाय बर' राव फोरोंनो
मोनसे बर' लेंगुवेज लार्निं सेन्टार गायसननायनि बाथ्राया जागायबायमोन, नाथाय दुखु गोनां बाथ्रा थांनाय बोथोरावहाय कर'ना भाइरास फैदोंमोन कभिड-19, बेनि थाखाय बे खामानिया जागायहांनायावनो बेयो थाबथाफिननो गोनां जादों। दा बेखौ मावफिननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सावरायदों, बर' थुनलाइ आफादा सावरायदों, जोङो बर' खस्राब मोनसे गावहा खुंथाया रायज्लायगासिनो दङ आरो लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा बेनि फारसे सांग्रां साग्रिद जानानै दङ। जोङो फैगासिनो थानाय जे रां बावजा बाजेट 2024 2024 मायथाइनि रां बावजानि दारैहाय जोङो बे थांखिखौ लानानैनो साबसिनै आरो गोब्राबसिनै खामानि मावनो होननानै जोङो साननाय जादों। चराइदेव जिल्लानि बे दाउखा फोथार बेंगानाबारि बेयाव 10थि बोसोरसालिया जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बेखौ खुंफुंनायनि दिनै जिथु गाहाय खुन्थिया गायबाय, फैगौ 28 आरो 29 जानुवारि 2024 मायथाइयाव जानो गोनां जिथु बे गायसननाया मोजाङै मोजां जाफुंजोब्बाय आरो बेखौ जोंना गायफुंना होफैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। आं बिथांनिसिम नोंथांमोननि चेनेलनि जुगै बिथांनिसिम साबायखर बावदों। लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावबाय। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जायफोर मेल जायो जों नुबोबाय थादों, जोंनाव फ्राय 3,000नि बांसिन डेलिगेट्स फैयो गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय। जोंनि 22 जिल्लाल' नङा आसामाव थानाय, बिनि बाहेरायाव थानाय साखाथिनि रायजो अरुणाचल, नागालेण्ड, मेघालय जोंना कमिटि दं, स्टेट कमिटिफोर, आरो बेजों लोगोसे वेस्ट बेंगल आरो गुबुन राष्ट्र हिसाबै गुबुन हादोर हिसाबै बांलादेश आरो माबानिफ्राय फैयो, नेपालनिफ्राय फैयो जोंनाव थान्दैफोरबो फैयो आरो गासै 3,000निबो बारा जायो बेयाव थान्दैफ्रा। दा बेखौ खोब गाजा गोमजायै जों साननैनि हाबाफारिजों एबार बेयाव खुंनो नागिरदों। फैगौ बोसोरफ्राव थांनाय बोसोरफ्राव सानथामनि हाबाफारि जायोमोन, एबार खिन्थु जों एसे माखासे जाहोननि थाखाय बेखौ साननैयाव फोजोबनो आखायाव लादों आरो बे खोब गाजा गोमजायै जागोन बे जिल्लायाव। आरो बे चराइदेव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादजों लोगोसे साखाथियाव थानाय डिब्रुगड़ जिल्ला आरो तिनसुकिया जिल्लाया बिथांमोनाबो बेयाव हेफाजाब होफादों आरो बेखौ खोब गाजा गोमजायै खालामनो नागिरदों। आरो बेयाव जिहेथु बानजाय आफाद, खोब गोख्रों मोनसे बानजाय आफाद दङ होननानै दङ, बेयाव दाना होनाय जादों। बेनि लकेल MLA धर्मेश्वर कंवर बिथाङा बिनि आफादगिरि आरो बिनि गाहाय बानजायगिरि हिसाबै बिनि MP तपन गगৈ आरो बेजों लोगोसे मिनिस्टार सासे जगेन महन बिथाङाबो जोंजों लोब्बा दंफायो। जों आसा खालामदों रायजोफोरनि दिनैनि जिथु गाजा गोमजायै बाहागो लाफैनाय, बयबो मदद होफैनाय, खौसेथि बर' सुबुं आफादल' नङा, बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोर जोंजों हेफाजाब होफैदों आरो साखाथियाव थानाय गुबुन गुबुन हारिनि जेब्लाक अर्गेनाइजेसनफोर दङ बिथांमोनाबो थाफैदों। साखाथियाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फोरोंगिरि आरो प्रिन्सिपाल बिथांमोनाबो जोंजों सहयोग होफैदों। गतिके जों आसा फारिदों फैगौ बे 10थि बोसोरसालिया जथुम्मा जानो गोनाङा बे मोजाङै मोजां जाफुंगोन होननानै जोंहा आसा फारिदों। आरो बेयाव जोङो गाहायै आसामनि गिबि मन्थ्रिखौ गाहाय आलासि हिसाबै जों मोननो हास्थायदों आरो बेजों लोगोसे आसामनि स्पिकार थाबाय आरो आसामनि गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रिफोर थाबाय आरो फैगौ थांनाय बोसोरफ्राव जेरैहाय जोंनि बोसोरारि जथुम्माफ्राव जोङो गुबुन हादोरनिफ्राय जेरै आलासि लिंहरदोंमोन, बांलादेश एबा नेपाल, बिदिनो बेयाव फैगोन आरो माखासे रिसर्स पार्सनफोर फैगोन। जों बेखौ आरो बेजों लोगोसे बर'नि गेजेराव थानाय जायनाखि माहारियारि आफादफोर दङ, बे माहारियारि आफादफोरनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ जों लिंहरनायजों लोगोसे BTRनि चिफ बिथांमोनखौबो जों आलासि महरै जों बेयाव मोननो हास्थायदों। बे जाफुंगोन होननानै जोङो आसा फारिदों। बे खुंजानो गोनां जथुम्मायाव गाहाय मा आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जागोन रायजो राजाजों? बेखौ जों फैगौ डेलिगेट सेसनाव जिहेतु खुंजानो गोनां जिथु जथुम्मायाव डेलिगेटआव जितु थान्दै मेलाव जों माखासे गोबांथार सावरायनो गोनां जोंहा बाथ्रा दं। बेयाव जेरैहाय जोङो जाहैबाय 3थि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि अर्गेनाइजेसन, सागानगिरि आफाद हिसाबै BTRनि दफाफोरखौ मावफुंजोबनायाव जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों थानानै जोंबो ज'यै जिहेतु प्रेसार होबोदों आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जितु BTRनि बायजोआव बे सुक्तिनि दारैनो जों मोनसे गावखुंथाय मोनबाय। बे गावखुंथायनि दारै जाहाथे जोंनि रांखान्थि जौगानायजों लोगोसे जोंनि राजखान्थि मोनथाय, सोलोंथाइ दावगानाय आरो जोंनि सामाजिक जिबिलाक माबाफोर दङ बेफोर जोंनि सिनायथिफ्रा जाहाथे रैखाथि मोनो, बेखौ जाहाथे बे काउन्सिलखौ जाहाथे जोङो गामिफोरखौ थिसनजोबनानै बियाबफोरखौ दानानै बिसायख'थिसिम लांनानै बेखौ गोख्रों मोनसे जोंनि
अट'नमास काउन्सिल दानो हायो बेनि सायाव जों सावरायगोन मानो होनोबा दासिमबो बे गामि सोसननाय बियाब दानाय बा इलेक्सन पर्यायसिम जों बेखौ लांनो हायाखै बेफोर जायगा मोनगोन आरो बेजों लोगोसे जिबिलाक कमन इस्यु दङ दैबाना आरो हा खुरखानाय आरो बेजों लोगोसे हानि मोनथायफोर 2006नि फरेस्ट राइट एक्ट गुबुन गुबुन आयदाफोर गोबां आयदाफ्रा जोंनि बे सावरायमेलाव बाहागो मोनगोन आरो बेजों लोगोसे माखासे जिल्लाफ्रा गावसिनि जिल्लाफ्राव जिबिलाक थासारि जिबिलाक समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जिबिलाक लाना फैगोन बेफोरनि सायावबो जोंना सावरायनाय जागोन बे मेलाव